चिरां जिल्ला सापागुरियाव हरखाब दंफां लाबोनाय AS19A 0678 ट्राक गारिया गिदिर जाब्रबथाय जायो। चिरां जिल्ला सापागुरियाव हरखाब दंफां लाबोनाय AS19A 0678 ट्राक गारिया गिदिर जाब्रबथाय जायो। बे गारिया सा ओनसोलनिफ्राय फैबाय थानाय समाव सापागुरियाव गावनो हारसिंनो जाथाया जायो। गारि सालायग्रा ड्राइभारा गिदिर आघात मोनो बिथांखौ लवार आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। दंफां लाबोनाय गारि बिगोमाया सोरनि दासिमबो जेबो मोनथिथ'नाय जायाखै। चिरां जिल्ला सापागुरियाव हरखाब दंफां लाबोनाय AS19A 0678 ट्राक गारिया गिदिर जाब्रबथाय जायो। बे गारिया सा ओनसोलनिफ्राय फैबाय थानाय समाव सापागुरियाव गावनो हारसिंनो जाथाया जायो। गारि सालायग्रा ड्राइभारा गिदिर आघात मोनो बिथांखौ लवार आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। दंफां लाबोनाय गारि बिगोमाया सोरनि दासिमबो जेबो मोनथिथ'नाय जायाखै। Media mat media. মানুষের তো মূল্য হয়ে যাচ্ছে। गय फुलि बायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा बायनोब्ला फांसेयाव मोनगोन 40 निफ्राय 50 रांनि। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 टाकानिफ्राय 40 टाकासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला दादगारि हाथिसार धलापारा गामियाव। बेयो जोंनि दादगारि ओनसोलनिनो धलापारा गामि। बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। फैदो बिदिब्ला नोंथाङा बायनो सानदोंब्ला थाबैनो सुलाद लादिनि। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 6000946568। बे जाहैबाय जिअ नाम्बार वाट्सएप नाम्बार। ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242। बे कन्टेक्टफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन। सुलाद लानो थाखाय 6000946568 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन।